खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सालबारि महकुमानि मथंगा गामिनिफ्राय सानै बर' गथ' गोमादों थांनाय 24 मार्चनिफ्रायनो गोमादों नाथाय दिनैसिमबो मोनफिननो हायाखै जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जानो गोनां जादों गोमानाय सानै गथ'नि मुङा स्वपन बाबु बर' 15 बोसोर बैसोनि बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजाद लिरदों बिफानि मुङा महत बर' गुबुन सासे गथ'नि मुङा गपाल कृष्ण बसुमतारी बिथाङा 13 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायनाय फरायसा बिथाङा क'क्राझार जिल्लानि थागिबि बिफानि मुङा उगा बसुमतारी गपाल कृष्ण बसुमतारीया बिबौनि न'आव थानानैनो बिजाबखौ फरायोमोन नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोमानाय गथ'साफोरा साइकेल सालायनो मोजां मोनो 24 मार्च सानखालिबो फुंनि समावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय न' फारसे फैफिनाखै गोबां नागिरनायनि उनावबो जेबो खौरां मोननो हायाखै जायनि थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा हालाय हाफाय जानो गोनां जादों बेनिखायनो सावगारियाव नुनाय सानै बर' गथ'खौ सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों खौरां हरनो थाखाय 6003806933 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन बरपेटायाव सासे ड्राग्स फाग्लानि गिथावना महर सासे ड्राग्स फाग्लाया गावनि बिमानैखौनो बुथारदों बुथारखांनायनि उनाव गावनो बरपेटानि सात्रआव फैदों बरपेटा हावलिनि मथुपुरि गामियाव जादों बे बुथारनाय जाथाया मनज कुमार बरुवा मुंनि दुथाङा बिमानै बबिता दासखौ टुक्रा टुक्रि खालामनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव मटर साइकेलजों फैनानै सात्र बा थानसालियाव फैनानै हाबनो नाजादोंमोन नाथाय दुथांखौ हाबनो होआखै बेनिफ्रायनो दुथाङा गाव बिमानैखौ बुथारनायखौ सुबुंफोरनो फोरमायथिनानै लादों उनाव रायजो राजाफ्रा दुथांखौ हमनानै दोनदों आरो पुलिसनो खौरां हरनानै बरपेटा पुलिसनि आखायाव गथायनानै होदों ड्राग्स फाग्ला मनज कुमार बरुवाया फोरमायथिनाय बायदिब्ला हानि जेंनाखौ लानानैनो बिमानैखौ बुथारदों दुथांनि बायदिब्ला बिमानैया थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौ माब्लाबा बन्द खालामनानै दोनोमोन बेनिखायनो बेफोर टेनसनावनो टुक्रा टुक्रि खालामदों आरो जोबोद गाज्रि बुथारदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय ड्राग्स फाग्लानि बेबायदि आखुखौ नुनानै गिदों रायजो राजाफ्रा आरो उननि समावबो दुथाङा सोरखौबा बेफोरबायदि खालामनो हाबावगौ होननानै सानदों बेनिखायनो दुथांखौ जाहाथे गोख्रों साजा होयो बा फासिनि साजा होयो बेनि थाखायबो पुलिसनिसिम दाबि दैखांदों बे बुथारनाय जाथायनि अनगायैबो मरिगावनि मयनगुरियावबो गिथावना बुथारनाय जाथाय जादों बिमायानो बियानैखौ बुथारदों आखाइ फारसेथिं सिखा आरो आखाइ फारसेथिं दानथार जानाय सुबुंनि खर'खौ लानानै लामायाव ओंखारबोदों दुथां रुपम लास्कारा जौ लोंनानै निसायाव थानायनि उनाव बे बुथारनायनि खामानिखौ मावदों रुपम लास्कारा आरो बे बुथारनाय जाथाया हानि जेंनाखौ लानानैनो जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला रुपम लास्कार आरो बुथारजानाय बियानै जयैनो जौ लोंलायोमोन आरो जयैनो खामानिबो मावलायोमोन बेबायदिनो सानैनि गेजेराव हानि खोथाखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनावनो रुपम लास्कारा बियानैखौनो गोदोना दानस'नानै बुथारदों साननैनि हाबाफारिजों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ आसाम आरो अरुणाचल प्रदेशआव दावबायफैगोन आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बे खौरांखौ मिथिहोदों 5 एप्रिलाव मोनाबिलि समाव डिब्रुगड़आव सफैगोन बेनि उनाव 6 एप्रिलाव फुङावनो अरुणाचल प्रदेश फारसे थांगोन बेनि उनाव आसामाव फैफिननानै लखिमपुर आरो हजायाव बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाफैगोन अमित शाह बिथाङा मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिखौ लानानै बयबो साखाफारा जादों आसामनि अनगायै बिटिआरआवबो साखाफारा जादों लकसभा बिसायख'थिनि थाखाय एसजिपिनि दैदेनगिरि अतुल बरा आरो केशव महन्त बिथांमोनहाबो बिटिआरआव आगान होफैदों जेराव प्रमद बर'नि नुजाथिनायाव एजिपि आरो इउपिपिएल जयैनो मोनसे राजखान्थिनि जथुम्मा जिरायदों बे हाबाफारिनिफ्राय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायनि उनाव गोजोन आरो रैखाथि फैदों जेबो मानसि बुथारनाय जायाखै रां दाबिनाय जायाखै हारिनि दाङाबाजि जायाखै बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरा जोबोद गोजोनाव दं मोजां सासन जादों बेनि अनगायैबो 5,000नो साख्रि होनो हादों आरो सेक्रेटारिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मावख'फोरा समय मथे गेवदों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ आरो बेफोर इस्युफोरखौ लानानैनो रायजो राजाफोरनि सेराव थांगोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया चिरां जिल्लानि बिजनियाव बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लादों एमसिएलए बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिया जेनदोंमोन होननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय गाग्लोबनायनि सायाव बिजाथि फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया थांनाय 2005 निफ्राय लानानै 2020 मायथाइसिम
UPPLनि दैदेनगिरिफ्रा सोर खेबबेसे जेनबोदोंमोन बेखौ बयबो मिथिगौ। बे समाव रायजो राजाफ्रा आंखौ MP महरै नायनो लुबैदों आरो रायजो राजाफ्रा भट होनो थाखायल' नेनानै दंसै होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया। आरो UPPLनि VCDCनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारीनि रांनि सायाव उन्दुनायनि सावगारिया भाइरेल जानायनि सायावबो बिजिरथाय होयो। बे सावगारिया जोंनि हादरावल' नङा गुबुन गुबुन हादरावबो गोसारदों आरो गेदेर खौरां बिजों जेरै इक'नमिक टाइम्स अफ इन्डिया बायदि बायदि खौरां बिजोंफोरावबो गोसारदों। VCDC चेयारमेन बेन्जामिन बसुमतारीनि बेबायदि खालामनाया बे हारसिंनिल' दाय गैया, बेखौ UPPLनि दैदेनगिरिफ्रानो लाय होदों होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जानांगौ होननानैबो दाबि दैखाङो बिथाङा। बेनि अनगायैबो MP नब कुमार सरनियानि सायाव रेहाय होनायखौ लानानै बियो मोनसे पलिटिकेल भार्डिक्ट होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। आथिखालाव बिजिरसालियाबो राजखान्थिजों लोब्बा दङ, मानोना MP नब कुमार सरनियानि ST सार्टिफिकेटआ नंखाय होनानै आसाम सोरखारनि DC आरो SP फोरानो फोसावदोंमोन आरो कर्टआबो फोसावदोंमोन, नाथाय कर्टआ गावनि सालायखौ सोलायफिनदों आरो बिसायख'थिनि नमिनेशन होनायनि समया 2 सप्ताल'सै। बे समावनो बिथांनो रेहाय होनानै बिथांखौ बिसायख'थि गेलेनो थाखाय खाबु होदों होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया। 30 मार्च अदेबानि दिनैनिफ्राय 1 एप्रिलसिम गासै 48 घन्टा पेट्रल पाम्पआ बन्द थागोन। नर्थ इस्ट इन्डियान पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशनआ मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों 48 घन्टा पेट्रल पाम्प बन्द थागोन आरो गासै सा सानजा भारतआवनो पेट्रल पाम्पआ बन्द थागोन होननानै फोसावदोंमोन, नाथाय दा बेखौ दोनथ'नाय जाबाय। जायनाखि लकसभा बिसायख'थिया खाथिसै आरो लकसभा बिसायख'थिनि थाखाय गोबां खामानिफोर थायो, बेनि थाखायनो जाहाथे पेट्रल डिजेलनि जेबो आंखाल जाया बा रायजोआव जाहाथे जेबो जेंना फैया, बेनि थाखायनो इलेक्शन कमिशन आरो जिल्ला प्रशासननिफ्राय नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशनआ होनाय बन्द'खौ बोखांनानै लानो थाखाय खावलायहरदों। बेनि थाखायनो नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशनआ हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेशन, भारत पेट्रल कर्परेशन आरो इन्डियान अइल कर्परेशनजों सावरायनानै 48 घन्टा पेट्रल पाम्प बन्द होनायखौ दोनथ'बाय। बिथांमोना फोरमायथिदों दि गावसोरनि दाबिखौ लानानै हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेशन, भारत पेट्रलियाम कर्परेशन आरो इन्डियान अइलजों जयैनो सावरायलायदोंमोन, जेराव बिथांमोननि दाबिखौ मावफुंनानै होनो थाखाय खोथा होदों आरो जुदि बिथांमोननि दाबिखौ मावफुंनानै होआबा बिसायख'थिनि उनाव फिन पेट्रल पाम्प बन्द होनायखौ जागायफिनगोन होननानै फोरमायथिदों। गोनांथि जायोबा बिजिरसालिसिमबो थांगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशनआ 30 मार्चनिफ्राय लानानै 1 एप्रिलसिम गासै 48 घन्टा पेट्रल पाम्पखौ बन्द फोसावदोंमोन। फुंनि 5 रिंगानिफ्राय 1 एप्रिल फुंनि 5 रिंगासिम रावबो पेट्रल बायनो बा फाननो हानाय नङा होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। कमिशननि जि रेट बेखौ थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो बांहोआखै आरो पेट्रल पाम्पनि डिलार्सफोरा मोननांगौ मोन्थायखौ मोननो हायाखै आरो कमिशन बांहोयैनि थाखाय बिथांमोननि फालांगियाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेनिखायनो बिथांमोननि मोन्थायखौ मोननांगौनि थाखायनो स्ट्राइक होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदोंमोन आरो गोलाव समनिफ्रायनो बिथांमोननि दाबिखौ लानानै अइल कम्पानिफोरनिसिमबो मिथिहोहरनाय जादोंमोन, नाथाय अइल कम्पानिनिफ्राय बिथांमोननि दाबिखौ जेबो गोनांथि होआखैमोन, जायनि थाखाय स्ट्राइक होनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। मुसलमानफोरनि रामजान सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो गसाइगावआव उन्दै गथ'सा सानैखौ बुथारनाय जाथाय क'क्राझार जिल्ला गसाइगावनि तुलसीबिल ओनसोलाव सोमजिदों। खेबसेयैनो सानैखौ बुथारनाय जाथाय। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि समनिफ्रायनो सानै उन्दै गथ'साया गोमानानै दंमोन आरो गोमानायखौ लानानै हरनि 12निफ्राय 1 रिंगासिमहालागैबो गोबां नागिरदोंमोन, नाथाय मोननो हायाखैमोन। अखानायै फुंनि समावसो गामि खाथिनि माइ फोथाराव सानै गथ'खौ थैनाय हालोदाव बोखांनो हादों। सोरबा दुथाङा सानै गथ'साखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों, मानोना उन्दै गथ'सानि मोदोमाव गोबां दागो दंमोन। सासेनि उदैयाव मोननै हानाय सिन दंमोन, बेनि अनगायैबो अरजों सावनायनिबो सिन दंमोन। बेबायदिनो गुबुन सासे गथ'नि देहायावबो दागो दंमोन। बेनिखायनो बे जाथायखौ बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों। नाथाय सोर आरो मानि थाखाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बुथारदों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव संदाननो थाखाय पुलिसनो खौरां हरनानै पुलिसखौ लेंहरनाय जादों आरो पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गिबि नायबिजिरनायनि खामानिखौ मावफैदों। सानै दुथां बा मस्ट वान्टेड सानै सुबुंखौ नागिरनानै होयोब्ला नोंथाङा मोननो हागोन नोगोद 20 लाख रां। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA आ बे 20 लाख रां बान्थाखौ फोसावदों। बेंगालुरु केफे ब्लास्ट केसआव लोब्बा थानाय बे दुथां सानैखौ नागिरनानै होनो हायोब्लानो नोंथांमोनहा 20 लाख रां मोननो हागोन। थांनाय 2020 मायथाइयावनो बेंगालुरुनि रामेश्वरम केफेआव बम बेरनाय जाथाय जादोंमोन। बे बम बेरनाय जाथायावनो लोब्बा दंमोन सानै दुथाङा। आब्दुल मातिन आहमेद
ताहा मुंनि दुथाङा बम बेरहोनो थाखाय प्लानिंखौ खालामदोंमोन आरो मुसाविर हुसैन साजिबा बमखौ केफेआव लाबोनानै बेरहोदोंमोन। बे समनिफ्रायनो दुथां सानैया खारखोमानानै दङ आरो गोबां नागिरनायनि उनावबो दुथां सानैखौ मोननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बेसोर सानै दुथांखौ हमनो हायोब्ला बा खौरां हरनो हायोब्ला बिथांमोननो नोगोद 20 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावदों नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया। इमेलनि गेजेरजोंबो खौरांखौ हरनो हागोन। इमेल एड्रेसा जाहैबाय info.blr.nia@gov.in। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेशन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।